बे समाव मोनसे गोनां रादाब भारतनि गोख्रोङै गसंथानायखौ नुनानै पाकिस्ताना लासै फावसायलांगासिनो दङ। बेनि गेजेरावनो मोनसे मोजां रादाब सीमा बारनानै गोरोन्थियै पाकिस्तानाव थांफ्लांनाय सासे BSF रौनियाया भारताव दैथायहरफिनजाबाय। नंगौ, थांनाय समबारनि फुंबिलियाव पाकिस्ताना BSFनि रौनिया पूर्णम कुमार साहुखौ दैथायहरफिनबाय, जाय 20 सानसोनिफ्राय पाकिस्तानाव हमजानानै दंमोन। पूर्णम कुमार साहुआ अटारी वाघा सीमानि गेजेरजों गावनि बिमा हादराव फैफिननो मोनबाय। बे समाव BSFआ रौनियाखौ हमनानै लाबाय आरो सोंनाय फिननाय जागायबाय होननानै सुलुंनिफ्राय मिथिनाय जादों। गुबैयै पूर्णम कुमार साहुआ गोरोन्थियै गेजेर हायुंआरि सीमा बारनानै थांनाय 23 एप्रिलाव पाकिस्तानाव सौहैदोंमोन। बियो पान्जाबनि फिरोजपुर सेक्टराव BSFनि 182थि बेटेलियनाव दंमोन। रिपर्टनि बादिब्ला पूर्णम कुमार साहुआ सीमा खाथियाव थिसनजानाय समाव आबादारिफोरनि मोनसे हान्जानि रैखाथियाव नांथाबना दंमोन आरो फांसे बिफां सिङाव जिरायनो थाखाय गुबुन फारसे थांदोंमोन। बे समाव बियो मिथिस्लाबाजासे पाकिस्ताननि ओनसोलाव हाबफैदोंमोन, जेराव पाकिस्ताननि रेन्जारआ गोख्रैनो बिखौ हमनानै लांदोंमोन। बे जाथायनि सानसे सिगां 22 एप्रिलाव जम्मू काश्मीरनि पहलगामाव उदखारि गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन आरो बेनि उनावनो 7 मे खालि अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों पाकिस्तानाव उदखारि थावनिफोराव गाग्लोबदोंमोन। बे जाथायफोरा भारत पाकिस्ताननि सोमोन्दोआव जेंनाफोरखौ बांहोदोंमन। बेबादि थासारिया पूर्णम कुमार साहुनि नखरखौ गोथौयै दुखु आरो गिनाय होदोंमोन। बबेखानि दायो पूर्णम कुमार साहुनि रैखाथियै हादर फारसे फैफिननाया नखर आरो हादरनि थाखाय रंजाखांनाय लाबोदों। बे समाव मोनसे गोनां रादाब भारतनि गोख्रोङै गसंथानायखौ नुनानै पाकिस्ताना लासै फावसायलांगासिनो दङ। बेनि गेजेरावनो मोनसे मोजां रादाब सीमा बारनानै गोरोन्थियै पाकिस्तानाव थांफ्लांनाय सासे BSF रौनियाया भारताव दैथायहरफिनजाबाय। नंगौ, थांनाय समबारनि फुंबिलियाव पाकिस्ताना BSFनि रौनिया पूर्णम कुमार साहुखौ दैथायहरफिनबाय, जाय 20 सानसोनिफ्राय पाकिस्तानाव हमजानानै दंमोन। पूर्णम कुमार साहुआ अटारी वाघा सीमानि गेजेरजों गावनि बिमा हादराव फैफिननो मोनबाय। बे समाव BSFआ रौनियाखौ हमनानै लाबाय आरो सोंनाय फिननाय जागायबाय होननानै सुलुंनिफ्राय मिथिनाय जादों। गुबैयै पूर्णम कुमार साहुआ गोरोन्थियै गेजेर हायुंआरि सीमा बारनानै थांनाय 23 एप्रिलाव पाकिस्तानाव सौहैदोंमोन। बियो पान्जाबनि फिरोजपुर सेक्टराव BSFनि 182थि बेटेलियनाव दंमोन। रिपर्टनि बादिब्ला पूर्णम कुमार साहुआ सीमा खाथियाव थिसनजानाय समाव आबादारिफोरनि मोनसे हान्जानि रैखाथियाव नांथाबना दंमोन आरो फांसे बिफां सिङाव जिरायनो थाखाय गुबुन फारसे थांदोंमोन। बे समाव बियो मिथिस्लाबाजासे पाकिस्ताननि ओनसोलाव हाबफैदोंमोन, जेराव पाकिस्ताननि रेन्जारआ गोख्रैनो बिखौ हमनानै लांदोंमोन। बे जाथायनि सानसे सिगां 22 एप्रिलाव जम्मू काश्मीरनि पहलगामाव उदखारि गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन आरो बेनि उनावनो 7 मे खालि अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों पाकिस्तानाव उदखारि थावनिफोराव गाग्लोबदोंमोन। बे जाथायफोरा भारत पाकिस्ताननि सोमोन्दोआव जेंनाफोरखौ बांहोदोंमन। बेबादि थासारिया पूर्णम कुमार साहुनि नखरखौ गोथौयै दुखु आरो गिनाय होदोंमोन। बबेखानि दायो पूर्णम कुमार साहुनि रैखाथियै हादर फारसे फैफिननाया नखर आरो हादरनि थाखाय रंजाखांनाय लाबोदों। क'क्राझारनि CITआव मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, BTech, MTech, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhDनि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। BTech प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। MTech प्रग्रामाव दङ WRH, CSC, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhDनि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, BTech आरो MTechनि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhDनि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन।
बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।